गावनि बियाबाव MLA जयन्त बसुमतारिया गिबि मन्त्रि रिलिफ फान्डनिफ्राय देहा आरो सोलोंथाइनि अनसुंथाइ चेक गथायदों। सोलोंथाइ लाबाय थानाय फरायसा फरायसुलिनि रांखान्थि मदद होनाय थांखिजों आरो देहायारि गाज्रि हालोदनि सुबुंखौ रांखान्थिनि मदद खालामनाय नोजोरजों दिनै MLA जयन्त बसुमतारिया गावनि बियाबनि सिङाव थानाय 14 नं चिरांदुवार ब्लक इउपिपिएल मावख'आव गासै सोलोंथाइ बिथिंनि सासेयाव 5,000 रांनि चेक गासै 53 सा फरायसा आरो देहायारि बिथिङाव 10,000 रांनि चेक गासै 72 सा मुलाम्फागिरिफोरनो गथायना होयो। जाय हाबाफारि लानायखौ एबा मावफुंनायखौ MLA जयन्त बसुमतारिजों लोगोसे मुलाम्फा मोनगिरि बिथांमोना गोजोननाय फोरमायो। मख'नो गोनांनि दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लायो 14 नं चिरांदुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि, गाहाय नेहाथारि निखिल बरगयारी आरो इउपिपिएलनि गोबां बिबानगिरि बिथांमोना। 14 नं चिरांदुवार समष्टिनि सिङाव थानाय जोंनि फरायसाफोर आरो फिसा फिसौ माखासे बेमारिफोर बिथांमोनखौ फरायनायाव आरो बेमार फाहामजानो थाखाय मदद मोननाय बायदि जोंनो MLA फोरनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय बेबायदि माखासे सायख'नानै हरनायनि थाखाय सुजुग होदोंमोन आरो बेबायदियै दिनैहाय रुगियाफोरनि थाखाय 79 आरो फरायसाफोरनि थाखाय 53 माने 53 फरायसाफोरनो 5,000 आरो रुगियाफोरनो 10,000 खरि चेक राननाय जादों। टारगेटआ बेनो जे दिनै आसाम सरकार बा जोंनि बिटिआर सरकारानो जा दानि सरकारा रायजोनि खाथियाव जेब्लाबो थांनो लुबैदों आरो रायजोखौ फारफ्रोम बिथिंनिफ्राय मदद होनायनि मोनसे थांखि लादों। दा दिनै बिटिआर सरकाराबो अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि होनानै जोंनि फरायसाफोरखौ मदद खालामनाय आरो फिसा फिसौ माखासे बिजनेस मावनानै जानायफोरनि थाखाय मदद खालामनाय थिग बिदिनो आसाम सरकाराबो दिनै फरायसा आरो बेमारि बा रुगिफोरनो बिथांमोननि फाहामजानो थाखाय बा एडमिसन लानायनि आरो बिजाब बायनायनि थाखाय जाहाथे मदद जायो बिनि थाखाय होनाय जादों। आंनि समष्टियाव गासै 900 बेबायदि बेमारि आरो फरायसाफोरनो बे अनसुंथाइखौ होनाय जागोन। गासैबो ब्लकआव बेखौ रानखाजोबनाय जाबाय। मैया 22 अक्ट'खालि निसिमा ब्लकनि सिङाव फरायसा आरो बेमारिफोरनो बे चेकखौ राननाय जादों आरो बेबायदिनो उनाव माखासे ब्लकआवबो राननाय जागोन। आङो जोबोद गोजोननाय मोनदों जे एसेब्लाबो जोंनि फरायसाफ्रा फरायनायाव मदद मोनगोन आरो जायफ्रा फिसा फिसौ बेमारजों नाख्रेबजानानै दं, देहायारि लोरबांथि जानानै दं, बिथांमोनाबो फाहामथायनि थाखाय मोनसे सुजुग मोनगोन। बिनि थाखाय आङो गोजोननाय मोनदों। 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव जे जोंहा चिफ मिनिस्टार जे रिलिफ फान्ड सोलोंथाइ आरो जोंहा सावस्रि बाहाय जोङो गासै 129 सानो जोङो दिनैहाय चेक राननाय जादों। दा बिनि गेजेराव जोंहा एजुकेशन हिसाबै स्कलारशिप हिसाबै जोंहा 53 फरायसाफोरनो जोङो 5,000 खरि जों होनो हादों। गासै 2,65,000 फरायसाफोरनो जोङो राननाय जाबाय। लोगोसे जोंहा सावस्रि हिसाबै जे जोंहा गोबां बेमार आजारफोर जादों दा बिथांमोननो जोङो 72 सा सुबुंनो जोङो 10,000 खरि 7,60,000 जों बेखिनि दिनै चेक राननाय जाबाय। गासै जोङो जोंनि 14 नं चिरांदुवार समष्टि हिसाबै 129 जननि गेजेरावहाय 10,25,000 जोङो बिथांमोननो रांखान्थि एसे सहाय खालामनाय जाबाय, मदद खालामनाय जाबाय। जों आसा खालामो बियो थोजासे नङा आरो जोङो आसा खालामगोन जे फैबाय थानाय समाव आरोबाव जोङो गोबां बेबायदि सुबुंफोरनो जोङो बेबायदि राहा हेफाजाब जों होनो सिगांगासिनो दङ। थांनाय समावबो जोङो नैबे चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड लोगोसे सुरित फान्ड 315 सुबुंफोरनो जों होखांबाय आरो बेबायदिनो जोङो गियान सोरां बिथांखि अनसाय बिथांखि बेबायदि जोङो बिथांखिनि गेजेरजों गोबां फरायसाफोरनो जोंनि सावस्रि बिथिङावबो जों बेबायदि माखासे रायजो राजाफोरनो जोङो सहाय खालामनाय जादों, मदद खालामनाय जादों। आरो नै जोंहा थांनाय समावहाय जे बिटिआर सरकारा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय प्रमद बर' दैदेननाय जे सरकार बे सरकारनिफ्राय जोङो रग निर्मल होननाय मोनसे आसनि जा बिटिआर सरकारा फोसावनाय लेखानो जोङो बिथांमोननोबो बेबायदि माखासे सहाय बा मदद जों होनायनि थांखि लानाय जादों। आरो बेल' नङा, जोंहा जेसेबां दिन जोंनि बिटिआर सरकारा थागोन, प्रमद बर' दैदेननाय जे सरकार बे सरकारा जेसेबां दिन थागोन जोङो रायजो राजाफोरनो बेबायदि गोबां माखासे अनसुंथाइ होनायनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। जोङो मिजिं खालामो जोङो बेबायदिनो फारि फारि बयनोबो माखासे सुजुग सुबिदा होनायनि माखासे राहाया निसय जाबोगासिनो दङ। जों मिजिं खालामगोन, आसा खालामगोन जाहाथे रायजो राजाया
जाहाथे फारि फारि मोनलांनो हाथों आरो जोङो रायजो राजाफोरखौ नायनायनि थाखाय जाहाथे जोङो राहाखौ जों खालामलांबाय थानो हायो बेखिनिखौ जोङो मिजिं खालामो। बहुत ভাল লাগিছে আজি এখন চেক পাই 5000 টকা চেক পাইছোঁ আৰু বহুত বহুত ধন্যবাদ জনাব খুজিছোঁ আমাৰ MLA ছাৰক আৰু আমাৰ পঢ়া শুনাত এইটো চেক লৈ আমি বহুত সুখী হৈছোঁ কাৰণ আমাৰ এই চেকটো লৈ আমি বহুত সুখী কাৰণ আমি এই চেকটো লৈ পেলাই বহুত কাম মানে পঢ়া শুনাৰ খাতা আৰু কলম কিনিবৰ কাৰণে কিতাপ বহি কিনিবৰ কাৰণে বহুত আমাক সহায় কৰিছে MLA ছাৰে আমি খাতা বহি আৰু কলম কিনিবৰ কাৰণে টকা নাথাকি দুখীয়া মানুহ আমাৰ নিচিনা সকলো মানুহৰ টকা নাথাকে আৰু আমি সেইকাৰণে বহুত দুখ जोंनि MLA जयन्त आरो फेरेंगा बिसोरनि अननायखौ जोबोरैनो गोग्गो मोजां जोलै बेगर बादि मोनबाय आरो आं खारन इउपिपिएल होननाय हानजाखौ बहुत मानसिया निन्दिदोंमोन नाथाय आंनि गोसो इसिङाव आरो आंनि न'खरनि फिसा फिसौनि गोसोनि गोरबोआव इउपिपिएल हानजाखौ जोबोरैनो मोजां मोनथारो बेबादि हिसाबै आं बेवहायनो फिसाफोरखौ थैथाबहोदों आरो आंबो जिउमै माहामै बोरायब्लाबो आं बेवहायनो एकदम थैथाबथारनानै मावसोमबाय फानानै आङो बेखौ जोबोरैनो बाख्नायदों आरो बिनि आरो बारगा आङो जिबनाव आं दस्रा सोलाया नाथाय उननि फोलेरनि थाखाय आंनाव गोसोखांनाय दं फिसाफोर बेनो आंनि बुंनांगौ रावा गोजोन्थों आंनि बुरैया पेरालाइस जादों आफाफोर औ बेखिनि फैसाया मा मायाव सहाय जागोन होननानै सानो बेखिनि फैसाखौ आङो डाक्टार ट्रिटमेन्ट खालायनो गोसो दङ बे फरायसालियाव दासान्दि इंराजि सानखान्थि फिजिक केमिस्ट्रि आयदानि थाखाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA MSc BEd आरो डिलेट थानाय जानांगोन लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन गोसोगोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 6000438282 आव WhatsAppनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन